Hello, hello. Hello, Roma. सोदोम आब' मा सिरि जायाखै दासो जादों। Official on like down. दैथुनखौ मैया 9थायाव 1K खालामफिनबाय। सोदोमखौ माथो मानसिखौ नुलाबो। सानैल' माथो दाबो। सोदोम आब'जों रमा ब्र'जों। Good morning all my friend. अके दे आब' सना आंबो नै ओंखाम जानो एसे सोलानानै लाखानोसै। बिचित्रा गुड मर्निं ब्र गुड मर्निं बिचित्रा गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आंनि एलबि आव नुजाफैनो हानायनि थाखाय। आर'नाइ गैयाबाबो आंनि गोसो गोरबोखौ लाइक डान अके। गुड मर्निं बिचित्रा सोदोम आब' 40 आइडि से काम अल फ्रेन्ड लोगो जा सोदोम आब'जों बुहुत आइडि दं बेनाव। बिचित्रा मोजां ब्र मोजां थिगैनो दं।
मर्निंनि ब्रेकफास्ट जादों नै ब्रेकफास्ट जादों मर्निंनि एके बड' ब्लग हाय ब्र आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय एके ब्र बिचित्रा ब्र हाय सोदोम आब' गुड मर्निं एके बड' ब्लग मोजां खबर गुड मर्निं एके बड' ब्लग ब्रेकफास्ट खालामाखै नामा सोदोम आब' सित मर्निं सना आंहा ओंखाम संदों र' ब्लु हो दोनखा अखाफोर ब्लग 1K जानोसै ब्र नोंहा एडभान्स कंग्रेचुलेसन अखाफोर ब्र थेंक इउ थाब थाब खालामना होदो दे 1K गुड मर्निं अखाफोर ब्र मर्निंनि ब्रेकफास्ट खालामाखै नामा अखाफोर ब्र सोदोम अन अखाफोर ब्लग आइडिजों खालामखांबाय ब्र आइडि गैला आंना अके ब्र दा नायगोन आंबो नोंनो हरजोबजागोन ना हरजोबजायाखै हरजोबजायाखैबा हरना दोनगोन आं ब्र अखाफोर ब्र अखाफोर ब्र खालामाखै ब्रेकफास्ट आंहा सोलाखिगासिनोथार नै
Mahi Basumatari, hello Gumay, hello. Dipali Basumatari, hello, good morning. Good morning, Dipali. गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बेयाव सफैनो हानायनि थाखाय माहि दिपालि अखाफोर ब्र जा नोंल' साल्टे हा खुदै गलायबाय नामा साल्टे बिचित्रा बर' मालायफोरना 2K 1K जाजोबबाय आंना माला 1K जागोन बिचित्रा खस्थ'नि फिथाइया नेथ' ओइ सोदोम आब' रमा ब्र'नि एलबियाव था होमबानो गिफ्ट मोनबाय थागोन नोङो बिसिनाव गोबां आइडि दं हायेन ब्र'नावबो दं गोबां आइडि दिपालि ब्र' मा जादों ब्रेकफास्ट जादों ब्र' औ साल्टे अखाफोर आं गोबाव जाबायना रावनिबो एलबियाव फैनो हायाखैमोन ना एलबियाव थानांगौ एलबियाव थाबासो आइडि सापर्ट मोनो र' आंबो दा हरनानै दोनगोन चेक खालामनानै नोंनाव माखासे हरखांजाबायना सिगाङाव गोदान दं गोदानखौ हरगोन आं ओइस बसुमतारी ब्र गुड मर्निं लाइक डान ब्र थेंक इउ ओइस ब्र लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय अखाफोर ब्र आंखौ सापर्ट खालाम होदो साल्टे जागोन अखाफोर ब्र ओइ रमा आब'लायनो रमा ब्र'जों सोदोम आब'जों एलबियाव था नोङो होनबानो सापर्ट मोनगोन माहि बसुमतारी गुमै साबस्क्राइबखौ माबोरै बारायहोनो गोसो एसे खोन्थादो एलबियाव थानांगौ मानसिफोरनि एलबियाव थानानै बिनानै लानांगौ आइडि दंबाथ' दसेनो बारायो आंनाव आइडि दं आंजों लोगो जा होननांगौ माहि एलबियाव थानानै ओइस ब्र मा ओंख्रि ब्र ओंख्रि गैयालै ब्र नै साहाजोंसो जादों बिचित्रा हायेन आदाया आंनो आइडि रिटार्न हराखै आं 7था हरदोंमोन हरगोन बियो उनावबाबो हरगोन सम मोनाखै खोमा सोदोमाबो 10K जाबाय आंना हा रमा ब्र अन दे बिचित्रा बर' हाय ओइस ब्र गुड मर्निं अखाफोर सोदोम आब'नाव थाङाखै आं सोदोम आब'नाव बहुद आइडि दं 40तानि एबाबावसो दं खोमा आइडि दैथुन बसुमतारी गुड मर्निं ब्र गुड मर्निं दैथुन ब्र गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो ओइस ब्र माहित लोगो जा रिटार्न पाक्का माहि नै
बैस बसुमतारिजों लोगो जा आइडि दं बेनावबो आइडि चेन्ज खालामना ला बिचित्रा बर' हाय एमआरडि आब' गुड मर्निं एमआरडि नंला बेना रमाससो जाबाय रमास अफिसियेल एमआरडिआ गैला ओइस ब्र' हेलौ बिचित्रा आब' खुलुमबाय दिपालि ब्र' गासिबखौबो गुड मर्निं ओइस ब्र' दैथुन ब्र' गाबोन भिडिअ होगोन सोलोंना लाब्लानो जाबाय ब्र' सोलोंना लानांगौ रोङिफोरखौ सोंनानै लानांगौ लाजिनाङा हारसिङै रावबो रोंनानै फैया गासिबो बुस्थुखौनो सोलोंनानैसो लानांगौ अखाफोर ब्लु होलाय थेंक इउ र' होनि अखाफोर सोर सोरनो ब्लु नांगौ बिनानै ला ओइस बसु साबस्क्राइब दान ओइस ब्र' नै माहिया साब खालामबायनो साबस्क्राइब लिरनो नाङा माहि साबल' लिर SUB ल' लिर साबस्क्राइब लिरनाङा माहि ब्लु होना होनां दैथुन ब्र' फैनाय लोगो लोगो लाइक दान खालामबाय आं थेंक इउ दैथुन ब्र' ब्लु होनां र' बिचित्रा ओइस ब्र' मोजां ना खबरा दैथुन ब्र' जागोन दे आदा नायना लागोन सोलोंना लानांगौ दैथुन ब्र' ओइस ब्र' भिडिअ नाय 3 मिनिट साब खालाम कमेन्ट हरना दोन रिटार्न पाक्का माहि अके ब्र' ओइस ब्र' दैथुन ब्र' अखाफोर आंजों लोगो जादो दे माहि माहि अखाफोरजों लोगो जा बिनानै लानांगौ लाजिनाङा सोदोमाबो अन एमाव अफिसियेल ब्लग हेल' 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 एमाव ब्र' गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय ओइस ब्र' बिचित्रा आब' सना मोजांथ' नोंहालाय बोरै दं आब' बिचित्रा माहि आंजोंबो लोगो जादो ओइ माहि बिचित्राया नोंजों लोगो जा एमाव ब्र' लाइक दान थेंक इउ ब्र' लाइक होनायनि थाखाय एमाव ब्र' खुलुमबाय बयखौबो ओइस ब्र' बि फ्रिजु ब्र' नों बहानिमोनलाय ओइस ब्र' साहाथिंजायनि नोंसिनि साहाजाय ओरैहाय साहा दावखोथारनांगौ खैला मैला आमथेखा ओइस ब्र' एमाव ब्र' गुड बसुमतारी जागोन बिचित्रा आब' एमाव ब्र' मा जाबाय दं नोंलाय मर्निंनि ब्रेकफास्ट जादों एमाव ब्र' माहि जागोन मा जाखो बेलाय जागोन असाव
सोदोमाबो अन बिचित्रा ओइस ब्र' आंनोबो दामानि मोजां दं मोजां थानांगौलै बयबो गाज्रियाव थानाङा ओइस ब्र' अन सोदोमाबो अन ओइस ब्र' बिचित्रा आब' रमा अन देपालि अन दैथुन ब्र' सोदोमाब' रोजा रोजा साबायखर हरबाय हरफिनना 1K खालामनायनि थाखाय दैथुन ब्र'नि 1K कमप्लिट खालामनायनि थाखाय जानायनि थाखाय दिपालि ब्र' गैला आं थांबाय दे थोस दानो थाङो दिपालि ब्र' खामानि दं नामा ओइस ब्र' दिपालि ब्र' गुड मर्निं बिचित्रा बर' माहि साबधान चेक कमेन्ट माहि चला गया क्या बिचित्राया नै नोंखौ साब खालामबाय रिटार्न खालामदो कमेन्ट नायनानै दिपालि ब्र' आं थांबाय दे खामानि दंबालाय ओइस ब्र' दैथुन ब्र' कंग्रेचुलेसन दिपालि ब्र' डिउटि दं डिउटि दं टाइम वेस्ट मत करना सभी को टाइम का पड़ते हैं जानायनि थाखाय कंग्रेचुलेसन दैथुन ब्र' थैंक यू फ्रेंड रमा अन दैथुन सोदोमाबो दैथुन वेलकाम सना रमा अन ओइस ब्र' अनलाइन अखाफोर आंखौबो 1K खालामना होदो 1K दैथुन ब्र' जागोन नेथ' गासैबो जाजोबगोन लासैनो गासैबो जाजोबगोन माथो अखाफोर ब्र' नालाय 1.34 ना मा दं जाखानाय माहि आं ओंखारसै गुमै सोदोमाबो बयबो थाब 1K खालाम नोंसोर मानो लासै लासै खालामनांगौ अखाफोर माहि साब खालामबाय आं नोंनिखौ माहि नै अखाफोर ब्र'आबो नोंनिखौ साब खालामबाय रिटार्न खालामफिनना होदो आंनिखौबो साब खालामना होदो माहुद ना माहि रिटार्न खालाम माहि कमेन्ट नायै ओइस ब्र' अखाफोर ब्र' नोंना 1K खा माथो 1K खा अखाफोर ब्र'ना
1K नि बाराबावसो ओइस ब्र गुड मरनिं अल दैथुन थाब जायालै लासैनो जायो थाब थाब 1K खालामबा आनजाफिनो आस्तेसो बानायनांगौ मैया आंना 300 नि बारा जादों कमेन्ट करते रहो दोस्त लोग सब भाग गया क्या कमेंट नहीं दिया दैथुन ब्रो हाय हाय ओइस ब्र लोगोफोर भिडिअ गोदान होदों अन्नानै बयबो नायलायदो ओइस ब्रआ भिडिअ गोदान नागारदोंनो नायाखै बयबो दैथुन ब्र अन दैथुन ब्र नायखांबाय आं दहायनो सोदोमाबो अन अन ओइस ब्र दैथुन ब्र अके थेंक इउ लाइक नै जिलायबाय नै सुतेलायबाय गामनायनि खायाव दुंहाव दुंहाव नेक्स्ट स्ल' नाइस नाइस मनजित ब्रह्म फर द 10 फ्रि एबियावथ' दसे था पाक्का रिटार्न मनजित ब्र मेरे बीमी थोड़ा सा रुक जाओ पक्का दूंगा पेन
कितना है 144 144 दे अन थाबाय थागोन ब्र' एलबियावल' थाबाय था नोङो दसेनो जागोन नोंना इट्स ब्र' भेरि नाइस सोदाम कुक अखाफोर मिनिहां रंजानो मानो लेंहरो नोंनि साखाथियाव अखाफोर जोंहालाय गां गैया माबोरै बिरलांनो नोंनि साखाथियाव हिन्जावजों जेब्ला जानाय दे लाबावगोन साल्टे दैथुन बसुमतारी नेट स्ल'लै आंना मनजिब महनानि ब्र' के मनजिब नै मनजिब जानो लेंबायानो गोजा मनजिब आइदि दं मेरला आइदि गोनां दं नै आंनि एलबि आव ओइस ब्रनावबो आइदि दं दैथुन ब्रनावबो आइदि दं आइदि चेन्ज खालामनानै ला आइदि दंबा मनजिब लाइक डान दिनै एबाब आइदि दं मनजिब आइदि दंबा नै सोदोम आब'जों ओइस ब्र गांहाबनाय बिखायाव दोंहाव दोंहाव रजेनो आं हायेन ब्र'नि सल'लै बियो सुपार हिटल'खा सोदोम कुक अन ओइस ब्र उपानि आब' गुड मर्निं बिस्वजित अफिस बर' अफिसियेल हाय हेलौ खुलुम गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय बिस्वजित बर' अफिसियेल नोंनिसिम लाइक होआखैबा लाइक होदो दैथुन ब्र खारबायसो दां मनजिबा साबसक्राइब होयो दसे दसेनो खारो दसे समखौनो एलबि आव थानो हाया एलबि आव थाबानो मेरला साबसक्राइब मोनो रिना बर' बसुमतारी हाय हेलौ हेलौ जिरिना बर' बसुमतारी आंनि एलबि आव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय मा खबर मोजां खबर मोजां गुड मर्निं सारा आंहा दहायनो लोंखांबाय ओंखाम जाखांलायबावबायसो
Oish bro, on. Amau bro, net slow जादोंमोन. नेटानो स्ल' जाबाय थायोलै आंनाबो आमाव ब्र'. दैथुन ब्र' आब' सोदोमा बियो दा माबायाव ओइस ब्र' होगोन ना मागोनथाय 9थानिफ्राय 9थायाव ओइस ब्र' होआबा 9थायाव सोदोमाबो होनो हागौ एल-बि खौ। बिस्वजित ब्र' नों आंजों सापर्ट दंना गैया? सापर्ट आइदिबो लाखांबाय नामा बिस्वजित ब्र'जोंलाय र' नायनि आं। अलखा बिस्वजित जिरिना ओंख्रि जाखो? साहाजोंसोमोन साहाजोंसो जादों। एमाव अफिसियेल माहि थांबाय नामा? माहित चला गया क्या एमाव ब्र'? ओइस ब्र' बिउटिफुल भेरि बिउटिफुल। सुकुर सिंह ऑफिशियल हाय ब्रदर लाइक डन थैंक यू सुकुर सिंह ऑफिशियल मेरे एल-बी के आने के लिए लाइक करने के लिए बहुत बहुत शुक्रिया। पानी ऑन साहाजों ओंखाम जायो आरो ओंखामखौ जाग्रोबाय साहाखौ उनाव लोंबाय। बानलु बाथोनजों सोलाखेबाय गुदुं गुदुंनो। दैथुन ब्र' अन सोर लोगो जानो लोगो जा। आइदि चेन्ज खालामलाबायनानै लादो नै लोगोफोरजों आइदि बिनानै ला। सोदोम आब'जों आइदि चेन्ज खालामना ला आइदि चेन्ज खालामलायाखैबा। ओइस ब्र' अन उदिया मना ब्लॉग लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए। मे माउथ ही ऑन थैंक यू। ऑडियो मोना ब्लॉग ऑडियो मोना ब्लॉग सपोर्ट करते हैं ना? सोदोम आब' ओनदे उदिया मोना मेरे एल-बी के आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है। 12:30 को उदिया मोना ब्लॉग गुड नाइस
Udia Didi, come join me. Return पक्का. इस बसुमतारी ने बुलाया फ्रेंड करने के लिए। उदिया मना फ्रेंड हो जाओ। उदिया मना ब्लॉग कुछ कुछ सभी को दोस्त बन जाओ। हाँ उदिया मना ब्लू दिया आपको। तेरे बिना नहीं लगी जीना तेरी ना तेरे बिना जीना माहिया माहिया इस प्रो उदिया दीदी तुमको आईडी आसू नहीं नहीं यार आईडी है क्या आपका आईडी है तो इस प्रो की सेंस कर दो। तेरे बिना नहीं लगी दुनिया। इस प्रो ऑन जब से मिले नैनो तुमसे मिले नैनो तरप तरप जाके मैंने स्कूल गया शुक्र सिंह ऑफिशियल इस बसुमतारी प्लीज जॉइन कम कम कमेनी कमेनी जॉइन हो जाओ शुक्र सिंह ऑफिशियल ब्लू दिया आपको। इस प्रो राधे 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 कृष्ण राधे राम। ओइ ब्रो आं थांनोसै माइ रोगानो। मा बाथोन सोलाबोखो मा बाथोन सोलाबोखो गोथाव शुक्र सिंह अफिसियेल ब्रादार आंखौबो ब्लु होदेना लोगो जाहरला बायनोसै आंबो। शुक्र सिंह अफिसियेल ब्लु होखाबाय नोंनो लोगो जा। उदिया मना ब्लग उइस बसुमतारी जी जयन डान उइस बसुमतारी नै उदिया मनाजों लोगो जादो। दैथुन बाय बाय ब्र थेंक इउ दैथुन आंनि एलबिआव दसे किन थाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय नोंनिसिम। उदिया मना ब्लग रिटर्न प्लीज उदिया मना इस ब्रो आपको सब दिया रिटर्न कमेंट सेक इस ब्रो शुक्र सिंह आईडी दं नामा शुक्र सिंह आईडी दंबा नै चेन्ज खालामना ला इस ब्र'जों। मोनबा आईडी दं ब्र' दंनो इस ब्र' शुक्र सिंहबो नाव शुक्र सिंह आंनोबो हरनानै दोन दा एलबि जोब्बा हरगोन आं नोंनो मोनबायाव नोंनो 9टा हरगोन आं 9टा। बिश्वजित बर' अफिसियेल अल फ्रेन्ड प्लिज काम जइन बिश्वजित आईडी चेन्ज खालामना ला
आइदि दंबा ब्लु होना होना दियामना हेन इस बसुमतारी सुकुरजों फै लोगो जा आइदिजों सोदोम आब' टेन आइदि सेकाम लोगो जा आइदि एक्सेस खालामना ला 7:50 आठथानिफ्रायसो मावो दा सरखार टाइम दामबा हाखांगोन दिया मना ब्लक 2 सेन्ट काम 2 सेन्ट रिटार्न कर दिए रिटर्न आखायाव आलारि बाथि लानानै बरायबाय नोंसोरखौ रमाजि हाय जोबदो दोनदो ओइस ब्र न्यू फ्रेन्ड काम 15 से आइडि एक्सचेंज Mona Basumatari to return please ओइस ब्र दिया मनाया नोंनो नै मोननै हरबाय रिटार्न खालामदो मोननै कमेन्ट चेक खालामनानै ओइस ब्र उदिया ओके मा on ओइस ब्र उदिया please comment Didi official hello brother good morning hello Didi गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय नोंनिसिम बिदि अफिसियेल आंनि LB आव नुजाफैनो हानायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक टुकेनानै होलांदो ओरैसै आरो बसुमतारी जि जइन डान Didi आब' गुड मर्निं Didi अफिसियेल लाइक डान थेंक इउ Didi अफिसियेल लाइक होनायनि थाखाय आरोबाव खनसे गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय नोंनिसिम गुड मर्निं आगै ओइस ओरैसै आरो Didi अफिसियेल ब्लु नांगौ नामा रोमाबो on आखायाव आलारि बाथि लानानै बरायबाय आङो नोंसोरखौ आमाव अफिसियेल ब्लग on थेंक इउ आमाव ब्र अन थानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर
Roma bro on Ais bro super Roma on oh saudaraku seri oh ama official blog net ane जारला जादों दिनै सेसखालै बे नेटनानो जोंनिथिंजायलाय कारेन्ट गैयालानो नेट नाङा दिदि अइ बि फ्रिजु ब्रादार आंनो हरा नामा रा आइदिखौ हरगोन दिदि अफिसियेल एल बि जोबबा हरगोन एल बि आवल' थाबाय था नोङो थरा जा रोगजौ सभी का मिलेगा 10 फ्री आईडी मेरे एलबी की रमा आं बिजिथार दे अके बुजिखायो होननायसै डिउटियाव नामा रमा स्पेसेल आमाव अफिसियेल ब्लग दिदिया माथोनिसो ओइ जे बुलाया दीदी ऑफिशियल ओइ जे रोमा ऑफिशियल ने आपको बुलाया फ्रेंड हो जाओ दीदी भी ऑफिशियल बिरी रोमा ओ ब्लू दे रही हो दे दिया रोमा जी माथो दखर जाजोबदोंलै ब्र सेसखासै ने एस सर थालांजोब्बाय दिदि अफिसियेल रमास मेम आं लोगोखासो नोंजों दाखालि हरखांबाय आं माखासे आइडिखौ दिदि ब्लग दिदि अफिसियेल दा हरगोन आं आइदि नोंबो हरना दोन जानायाथ' रायलायनांखाला ने पानि ब्र अनलाइन होनो थिनलांखादोंमोन दा हासिब दा दिदि अफिसियेल आगै आंखौ खिन्थालाय आं सोर जालायखो खिथानानै लादो दे आंबो एसे सिनायनायनि दिदि अफिसियेल आब' लोगो जादो दे नै दिदि अफिसियेल सुकुरसिं अफिसियेला लोगो जानो लिंदों लोगो जादो आइदि दंबा आइदि चेन्ज खालामना ला ह माहि आब' आइदि है क्या दिदि अफिसियेल आइदि माहि क्या आइदि दिदि अफिसियेल दिदि अफिसियेल अके जागोन दे आगै सुकुरसिं लोगो जा आंनि अननायाव दै मोनबा मोजां जागौमोनलै माइया
Ali. Guys bro, Sukursing bro, come 5 ID से join me return पक्का. Sukursing ID है क्या? ID है तो इस bro ने बुलाया 5 से 5 सेंस एक्सेस कर दे. Dedi official Sukursing आगै लोगो खालामबाय दे चेक खालाम दे. Sukursing Dedi officialआ नोंखौ लोगो खालामबाय ने? कमेन्ट नायनानै रिटार्न खालामदो. बेसरबारियाव मा नागिरदों आगै मा नागिरदों गोमो गोमो बेसर बिबाराव समायफ्लेदों नोंजों सना बेसेदि हायना मुहिनि नाम. एस ब्र लागाव लागाव मैसो गारिमानि होख्लायबाय नोंसोरखौ गोजोन होनो थाखाय दसे. नाइस नाइस. गुड मर्निं ओइस ब्र. Roma on Pani, good morning Roma Sona. Ma nagirdin Sona ma nagirdin Gımı gımı besur bibarcan समायफ्लेदों नोंखो सना बेसेदि हायना सारफावखो Roma Pani ma खबर Roma ma खबर मोजाङानो खबरफोरा नोंहालाय खबरफोरा Roma माहि लागौ बङाइगाव लागौ बङाइगाव गोसोनि खोथा गोरबोआव जिसे गिजिया सिब्बायाव मोखांनि फिसा हक्के हक्के माहि सना मा खबर नै नों अनजालि हायेन सेरफांनि अनसुलि खनबा नुनायावनो गोसो बोरबाय आं नों अनसुलिनि अरायजोंनि मोदायजो महरै माहि गुड मर्निं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय इस्ब्र सुपार उपानि अनन माहि मोजां आब' उपानि सोरनो लाब नांगौ नै हरबाय उपानि ब्र'आ सोदोमाबो अनन उपानि अनन इस्ब्र अन उपानि नाइस उपानि लाभ उपानि ब्र देरहासार थुप्पि बान्था एमाव गुड मर्निं उपानि मेम उपानि लाभ उपानि मर्निं इस्ब्र सुपार नाइस नाइस सोदोम अन
Oppani on, sodomn on, sodomn abo. जों न'खरसेनि जालायनानै बयजोंबो अनलायनानै थानानै बयखौबो हेफाजाब होलायनानै फै जों दावगालांनि गोजोन खौसेथि बै गोजौ हाजोआव मोनसे गोजान फिरफिला दैखांहैनि खाम अर खाम सबिलुक जों गासैबो साफा साफा गेदेर इउटुबार जानायनि सिमां लानानै दावगालाङो। आंनि पेजखौ फल' खालाम लोगोफोर। लिंहरनाय ब्र' मोनजिब ब्रह्म आं एसे बेस्थ' ब्र'। दासो फैफिनबाय। माहि आइदि दोंबा हरदो। माहि रमानि आइदि रमाजों आइदि चेन्ज खालामना लादो बिदों नै। मा खालामदों उफानि मेम आंनि कमेन्ट नायासै नामा? मोनजिब आइदि दं नामा मोनजिब आइदि दं नामा नै रमाजों चेन्ज खालामनानै ला। बहुद आइडि सेन्स खालामनानै ला रमानाव बहुद आइदि दङ। मोनजिब औ हायला हुइला नोंबो मोसा आंबो मोसागोन अननायनि रादाब लाबोफानो अप्पानि ब्र' आं खामानि मावदों दे अन दं। एक्सप्र जागोन दे आं ब्र' जागासिनो आं ब्र' जागासिनो आं ब्र'। पानि अन ओइ देखो सिटिलिना बेबी आ गया मेरे लिए लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए। सिटिलिना बेबी बहुत बहुत शुक्रिया है मेरे एलबी के आने के लिए। आ रहा है Maestro online sistem kan emang official good on सत्यलेना बीबी कैसे हो? आं खोनायो खोमसि हर गेजेराव
हा फिसा हौवा दंनि गाबनाय मानि थाखाय गाबदों आयं रिन्दां रिन्दां। ओइस बसुमतारी आइदिखौ हराखै सेटेलिना बेबि ओइस बसुमतारी नै आइदि बिदों सेटेलिना बेबिया सोद्रोमाबा अन एमाव अन सोद्रोमाबा अन एमाव पेसेल अन ओइस ब्र अन only 8 एमाव अफिसियेल हेलौ हेलौ पानि नार्जारि सेटेलिना लोगो जादो दे लं भिडिअ जों सापर्ट खालामदो आं बेक खालामगोन दे सेटेलिना नै नार्जारिया नोंखौ लोगो जानो लिंदों लोगो जादो ब्लु होनां नाइस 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 नास्लायनो ओइस बसुमतारी हराखै सेटेलिना आब' दा हरगोन सेटेलिना दा हरगोन नो ओइस ब्रआ टेनसन लेने के नहीं रोमा अन अपानि अन कमेंट करते रहो और थोड़ा रुक जाओ रमाया 7 PM आव दोनदों PM लायनो AM आव ओइट बेसे जाखो ब्र' ओइट बेसे जाखो ब्र' गुड मर्निं अल निउ भिडिअ होदों लोगोफोर अन्नानै बयबो नायहैदो दा बिउटियानो अयथासार खमायगासिनो आंना 170 जाबायमोन 200 माइनास सकर सिं अफिसियेल उफानि आब' गोदान लोगो फैलायदो नै उफानि ब्र' सकर सिंआ लोगो जानो लिंदों लोगो जादो दे लोगो जादो लं भिडिअजों सकर सिं लं भिडिअ नायनानै साब खालामदो कमेन्ट हरना दोनदो रिटार्न मोनगोन नों पाक्का अमाव लाइक इस ब्र' सुपार उफानि नाइस VHIJ
CFG Syukur sing oke Roma onon Upani Bihi zizi Nasle ini Amo upsel kut Ois bro Syukur sing bro ID जों लोगो जादो Stelina baby Upani खालामबाय आं नोंखौ साब खालामना कमेन्ट खालामफिनदो लं भिडिअ नायनानै Upani bro नै Stelina babyया नोंखौ साब खालामबायनो कमेन्ट चेक खालामनानै रिटार्न खालामबानो जाबाय सोदोम कुक आब' चेनेल बेसे गोबाव जाखो आगै नोंना Syukur sing kam Syukur sing Roma official nih belaya friend hozo Upani bro Stelina sister oke Guys bro Stelina bob बेसे ID नांगौ Stelina baby बेसेबां दं हर गासैबो लोगो जालायना Roma official good Guys bro 40 dong Stelina Oh 40 dong Stelina Guys bro खेबसेनो लायोब्ला आनजागोन Stelina आब' Roma आं जाजोब्बाय नोंना मैया माखासे आइडिजों हरनाया सोर सोरना जाखोथाय Stelina baby ओइस बसुमतारी नोंसो बेसे हरो दे चेन्ज खालामना ला आं गोरिब गुड मर्निं ब्र गुड मर्निं आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय सोदोमाबो गोरिब सना आं गोरिब सोदोम सना बुंलायो कि Roma on सोदोम ओइस बसुमतारी 40 ID से काम Roma 70 ID से काम started सोदोम कुकनि बेलाया ओइस बसुमतारी Roma जी ID चेन्ज ओइस ब्रो हरगोन दिनै 2 डे 3 3rd डे 5 4 डे 10K सोदोमाबो मबाइल मोन हरगोन बाखि माखासेखौ आमा अफिसियेल ब्र खुब सना मा खालामदों नों Stelina baby दे ओइस बसुमतारी Stelina आब' ओके
औ सेटेलाइना बेबि अके आं गोरिब ओइस ब्र मबाइल मोनसेया खैथा आइडि खुलिनो हायो ब्र हायो ओइस आं गोरिब 10टा 15टा आमाव अफिसियेल ब्लग सरिलै सना सेटेलाइना सिस्टार सापर्ट खालामबाय दे आं कमेन्ट चेक खालामदो सेटेलाइना बेबि उफानि नार्जारिया नोंखौ सापर्ट खालामबाय ने कमेन्ट चेक खालामदो रमा अन आमाव अफिसियेल ब्लग कुक सना मा खालामदों फेसबुक 12 हायो जुदि सिम गोदानब्ला सिगाङाव खुलिखानाय गैयाब्ला आं गोरिब आंनिया 10 आइडि खुलिना नाम्बार रिटार्नसो बिगासिनो आं गोरिब बोरैबाबा दसे सानब्रै सानबा थानानै खुलिजाफिनो बिदि नाम्बार बिनाया रुम अफिस ओइ सना नों 1टा 3 जागोन ना हाया
48 सोरबा सोरबा भिडिअ'खौनो फुल नायनानै साब खालामालै एकदम भिडिअ'खौ नायबावगोन ना नायबावा फरायसालियाव थांनानै थक्स थुना दसे दसेनो साबधान रिटार्न बेक होननानै बानायसिनो ओइस ब्र' नों नाइन माबानिफ्राय होदोब्रा 1 निफ्राय 3 सिम आं दिनै 50 जागोन रमा अफिसियेल दा चान्स मोनोबा हरबावगोन आङो 5-6 थासो थोद सोरबा एलबि नायनानैसो साफैयो आंबो खस्थ' हो माथो सेंग्रा नुलायदों बस सुकुरसिं अफिसियेल ब्र आं नोंनिखौ 917 खालामना होबाय दे 917 दंखायोमोन सुकुरसिं ब्र मोनसे आनजाद खोमादां होनबालाय सुकुरसिं अफिसियेल नोंबो आंखौ सापर्ट खालामना होदो जागोन ब्र दा खालामगोन आं सुकुरसिं खाम सुकुरसिं आइडि चेन्ज खालामना ला नै माबाजों रमासजों सुकुरसिं नों आंखौ साब खालामबाय नामा सुकुरसिं नै उफानि नार्जारिखौ साब खालामबाय नामा नोङो सुकुरसिं अफिसियेल अके सुकुरसिं आइडि दं नामा सुकुरसिं आइडि दं नामानो आइडि एक्सेस खालामना ला अके आं बेक खालामनि र' मोनबा दं एक्सेस खालामना ला सुकुरसिं अफिसियेल रमास अफिसियेलजोंबो खालाम सोदोकुपजोंबो खालाम रमास अफिसियेल हरगोन आं नों हरफिन
रमास अफिसियेल हरबा आं 7 हरगोन सुकुरसिं बा हरबा 7 रिटार्न खालामफिनगोन नै रमास अफिसियेला एक्सेस खालामना ला नों गोसो दाजानो आर गोरबोजों सायख'नायखौ गनायबाय आं खनसे जोनोम जिउनि नों अनजालिखौ सुकुरसिं आंनि एलबि फै 3 PM आव फ्रि आइडि होदो अके सुकुरसिं नै रमास अफिसियेलनि एलबि आव थां फ्रि आइडि मोनगोन नोङो सुकुरसिं अफिसियेल स्क्रिनसट खालामना लाखाबाय आंबो नोंनो दा हरगोन आङो एलबि दोनबा ओइ सोदोम आब'नि एलबि आव हरगोन आं मा फरायदों नों बाबा मोसौआ गबाय नामा माथो सुकुरसिं आंबो सुकुरसिं आंनो हरासै नामा ब्र सुकुरसिं ओइस ब्रनो हरगोना हराखै ओइस ब्रनावबो आइडि दं एक्सेस खालामना ला अ 207 सुकुरसिं अफिसियेल 207 एलबि आव थाबाय थाबानो 30 40 50 पाक्का जागोन नोंना दिनै सुकुरसिं 250 पाक्का जागोन हरबाय आं ओइस बसुमतारी ब्रनो सुकुरसिं आंनोबो जयेन खालाम नै सुकुरसिं रमाया बिगासिनो मानो लोगो जाखो नोंलाय 5 आव 7 हरगोन बियो ओइसहा 40 दं ओइसहा 40 आइडि दं आइडि दं सोदोमहाबो दङ सुकुर जोंनि एलबि आव थाबाय थाबानो पाक्का 1K थाब अफिसियेल आंना 0 आइडि दं हा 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 पानि ब्र आइदि खालामना लानानै एसे हेफाजाब हो लोगोफोरखौ नों मोनजोबगोन थाबाय था मोनजोबगोन सुकुरसिं
ओ पानी आबौ हाहा रमास अफिसियेल ओइ ओइ सना आं खामानि मावगोननि र' सम मोनबा आइदि खोलिगोन। सावबायसो हाथुन सावबायसो बाबा हाथुन सावबायसो अके दासिम आब' होथोंसै 9टानिफ्राय नोङो 1टानिफ्राय 3टासिम होदो। दा 12टाखौ लान्स टाइम खालामनोसै। 1 घन्टाखौ बिनिफ्राय जागायफिननोसैलाय उनाव हा हा RJ1432 हाय गुड मर्निं गुड मर्निं RJ1432 थेंक इउ एमओजी RJ एमओजी रोमास आईडी को कितना बजे में देना पड़ेगा बताओ।
ओहो ओइस ब्रो रोमास आईडी को कितना बाजी में देना पड़ेगा बताओ। रोमास ऑफिशियल कितना बाजी में देना पड़ेगा आईडी ओइस ब्रो ने। Noi tahun beribadu और थोड़ा टाइम दे दो थोड़ी देर में रुकने वाला। Guys bro on नोंनि सावगारि नायै नायैनो गोजोननाय लासै आं नोंदि आंखौ मानो फोथाय खेबस' खालामलांखो। सुकुर सिंह अफिसियेल रमा एस अफिसियेल आब'निखौ 473 खालामना होबाय आं आंखौबो दा हरफिनदो आब'। ओके रिटर्न मिलेगा सुकुर सिंह ऑफिशियल टेंशन मत लेना पक्का रिटर्न मिलेगा। और सदम कुक को आईडी दे दो उसे भी आईडी उसे भी रिटर्न मिलेगा। आप मेरे को भी दी दे मेरे को भी आईडी है रिटर्न मिलेगा पक्का। सदम कुकनि एलबि आव थांदो एबार सुकुर सिंह सदम कुकनि एलबि आव थांदो नै 9टानिफ्राय। बिउटिफुल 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 नोंनि महरा गोसोखौ मानो बोदोर खालामलांखो नोङो आंखौ। ओके थेंक इउ ब्र सुकुर सिंह जागोन दे ब्र। जोंनि एलबि आवल' थाबाय था नोङो पाक्का 40 50 60 आईडी दंजोबो गासैनावबो।
ब्लग निउ फ्रेन्ड काम गोमसार दासो सफैनो हाबाय नोङो नै आंना थरे देरमे रोकने बाला एलबि ओइस र' नों फोरोंदो आइदि बानायनो थोस उफानि ब्र' नों आइदि बानायनो रोंथ'वाखै होननायसो जाहैबाय ओरैसो हा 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 सुकुरसिं अफिसियेल ब्र नों आंनो दा बेग हरफिनलायदो जागोन बेग हरफिनलायगोन गोमस्रां लक लाइक दान गोमस्रां नै माबा सोदोमखुबनि एल बि एस होन सोदोमखुबनि एल बि आव थांदो ओइ सुकुरसिंजों लोगो जा गोमस्रां ब्लक लोगो गैयाबा दसे ब्लु होना हा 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 जारलालै आइदिखौनो बानायनो रोङा गोमस्रां बै सुकुरसिं अफिसियेलजों लोगो जा अ अल फ्रेन्डखा सुकुरसिंजों आंजों आइडि एक्सेस खालामलायना ला सुकुरसिंनाव 5 आइडि दंनो गोमस्रां नै नों अनजालि अनसुलि खनसे नुनायावनो गोसो एके बड' ब्लक फैफिनबाय आं आदै थुस जोबनोसैयावसो गुब्ला नोङो एके बड' ब्लक नै सोदोमखुबनि एल बि आव थांदो एके बड' ब्लक वेलकाम सोदोमखुब बाय दे अल फ्रेन्ड सोदोमखुबआ होबाय नै सोदोमखुबनियाव थांदो बाय अल माइ फ्रेन्ड गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय आंनि एल बि आव दसे सम टाइम होनो हानायनि थाखाय गासैनिसिमबो